गोजोन गोरोबथानि सागानगिरिफोरखौ रुनिखाता टाउन कमिटिनिफ्राय बरायदों। दिनै चिरां जिल्ला रुनिखाता खोन्दो जौखाङाव मावख'नाय रुनिखाता टाउन कमिटि आदिबासि हारिनि गोजोन गोरोबथानि सागानगिरिफोरखौ गाजा गोमजायै बरायदों आरो मान बावदों। थांनाय सेप्तेम्बर दाननि 15 खालारखालि भारत सरकार आरो रायजो सरकारनि हेफाजाबजों आदिबासि हारिनि गासै मोनबा सोमावसारग्रा आफादजों गोजोन गोरोबथानि दैदेनगिरिफोरखौ बरायदों। रुनिखाता टाउन कमिटिनि लोगोसे आफादगिरि महेन्द्र बसुमतारी मासि सामलायनायाव खुंफुंनाय आदिबासि हारिनि गोजोन गोरोबथानि सागानगिरिफोरखौ बरायनाय हाबाफारियाव रुनिखाता बिसिडिसिनि मासिगिरि निर्बल नार्जारी, लोगोसे इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि आरो जायगानि समाज सिबियारि लोगोसे रुनिखाता बाजार कमिटिनि गाहाय नेहाथारि बिरदाव बसुमतारीया बाहागो लायो। दानिया फै खौरांनि गेजेरजों बिथांमोना मा फोरमायथिखो जों मिथिनानै लानि। आदिबासि हारिनि गोजोन गोरोबथा सागानगिरिखौ दिनैहाय रुनिखाता टाउन कमिटिया बरायदों। खोब गोजोनथाव बाथ्रा। मा बुंनो सानो? आङो खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आं जासिबाय। लोगोसे खौरां नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आं जासिबाय। दिनैहाय जों खोब गोजोनथाव बाथ्रा। थांनाय 15 सेप्तेम्बर 2022 मायथाइयाव जे आदिबासिनि गेजेराव भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि गोख्रों नाजानायजों जे आदिबासिनि मोनबा जे सोमावसारग्रा आफाद, बे आफादा थांनाय 15 सेप्तेम्बर 2022 मायथाइयाव जे मोनसे गोजोन गोरोबथा जोङो मोननो हादों। आं बे गोजोन गोरोबथा खालामग्रा दैदेनगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर जासिगोन। आङो रुनिखाता टाउन कमिटिनि जानानै आङो बिथांमोननिसिम रोजा रोजा आं साबायखर जासिगोन। दिनैहाय जोङो खोब गोजोननाय मोन्दों जे थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइयाव जे बर'फोरजों जे मोनसे गोजोन गोरोबथा जे जानानै थांदों, बे गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावहाय दिनैहाय जोंनि नैबे बिटिआरनि सिङाव, आसामनि सिङाव बा भारतनि सिङाव मोनसे आदिबासि जे सोमावसारग्रा मोनबा हान्जाजों दिनै भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि गोख्रों नाजानायजों मोनसे गोजोन गोरोबथा जानानै थांदों। जोङो मिजिं खालामगोन बे गोजोन गोरोबथाया जोंनि सान्थालि कमिउनिटिनि थाखाय बा सान्थालि हारिनि थाखाय मोनसे गोजोन मोनसे गोरोबथा जानो हाथों आरो जौगानायनि मोनसे गोरोबथा जानो हाथों, बेखौ जों मिजिं खालामो। आरो बे गोरोबथानि गेजेरजों जोंहा माखासे मोजां मोजां दफाफोर बाहाय जोङो निश्चय मोननो हादों होननानै जों बुंनो हायो। दा जोङो नुदों शेड्युलिं अफ आदिबासि कमिउनिटिस, जे आदिबासि कमिउनिटिसा निश्चय गावसोरनि लुबैनाय बायदि बे दफानि गेजेरजों निश्चय जौगानाय फैनो हागोन, बेखौ जों मिजिं खालामो। 2 नम्बराव जों नुदों आदिबासि वेलफेयार एन्ड डेभेलपमेन्ट काउन्सिल, जे बिथांमोना मोननो थांगासिनो दङ। दा बिनि गेजेरजों निश्चय आदिबासि हारिया मोनसे जौगानायनि मोनसे लामा बेखौ मोननो हागोन, बेखौ जों मिजिं खालामदों। आरो 3 नम्बराव जों नुदों रिजार्भेसन इन एजुकेसन एन्ड इमप्लयमेन्ट। दा बिथांमोनहा माखासे रिजार्भेसन सोलोंथाइ बिथिङाव आरो साख्रि बाख्रियाव निश्चय बेबायदि मोननायनि जे राहा बे गोरोबथानि गेजेरजों निश्चय मोननो थांगासिनो दं, जों बेखौ नुनो मोन्दों। आरो जोङो नुनो मोन्दों रिहेबिलिटेसन एन्ड रिसेटेलमेन्ट अफ आर्मड केडार्स, जायफ्रा दिनै 27 बोसोर बिथांमोना हारिनि थाखाय नांबाय। बे नांग्रा जोंनि मावथि बिथांमोना निश्चय थांनानै थानायनि मोनसे सुबिदा बे एकर्डनि गेजेरजों मोनगोन, जों बेखौ मिजिंथिदों। आरो जोङो नुबावदों प्रम'सन अफ कालचार, लेंगुवेज एन्ड कास्टम। दा बिथांमोनहा मोनसे जाथि हिसाबै दिनै बिथांमोनहा राव दं, थुनलाइ दं, हारिमु दं, बेखौ निश्चय जोथोनै लाखिनो थाखाय बा फोजौनांगौनि थाखाय नैबे एकर्डनि गेजेरजों निश्चय जाफुंसार जागोन, बेखौ आङो मिजिं खालामदों। आरो जों दिनैहाय नुनो मोन যোৱা 15 ছেপ্টেম্বৰত কেন্দ্ৰ চৰকাৰ, ৰাজ্য চৰকাৰ আৰু 5টাকৈ আদিবাসী বিদ্ৰোহী সংগঠনত শান্তি চুক্তি স্বাক্ষৰ কৰিলোঁ। কিমান আশাবাদী, কিমান কি ক'ব? হয়, মই আজিৰ দিনত বহুত আনন্দিত, কাৰণ আমি বহুত সংকটজনক আছিলোঁ। আমাৰ কাহিনীবিলাক সেইটো লৈ আমি বহুতে চেষ্টা কৰিছোঁ। আৰু আমাৰ বৰ্তমান বিটিআৰ লেভেলৰ যিটো CM আছে প্ৰণৱ বড়ো ডাঙৰীয়া, লগতে আমাৰ অসমৰ CM মুখ্যমন্ত্ৰী আমাৰ ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰী, তেখেতক ধন্যবাদ নিশ্চয় দিব লাগিব। ইহঁতৰ সহায়ত
সিহঁতৰ বৰিষ্ঠ পদক্ষেপত যোৱা 15 ছেপ্টেম্বৰ 2022 আমাৰ ভাৰত চৰকাৰ নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া নেতৃত্বত আৰু লগতে আমাৰ ভাৰতৰ গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়া অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াৰ সহায়ত আৰু অসমৰ ডাইনামিক লিডাৰ যিটো আমাৰ CM হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ সহায়ত আমাৰ যিটো আদিবাসী শান্তি চুক্তি হৈ গ'ল, যিটো একৰ্ড হৈ গ'ল, সি তাত আমাৰ বহুত খোজ আছোঁ।